खुलुमबाय बयखौबो जोंना दा शुटिं जागासिनो दङ शुटिं नङा मोनथिबावासै दा आंजों दङ एक्ट्रेस दङ बे खिन्थासिगोन आरोना खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ फुजानि इउटिउब चेनेलाव ओमफ्राय ओरैनोथ' आं गाखायो ओमफ्राय दिनै बिसिनि प्रडाक्शनाव गोदान आरोना एसएस प्रडाक्शन होनो बिसिनिखौ ओमफ्राय आंनि नामा उषारानि बसुमतारी ओमफ्राय एक्टराबो दं सागर होनो ओमफ्राय मोजां मोनदों ओमफ्राय फुजा खालामदों मेकआपखौ मोजां मोनदों आरोना नोंसोरजों माबायदि मोनदों खोन्थाहर जायखिजाया आं मोजां मोनदों असेयाव साबसिन नुयो ओमफ्राय केमेरायावबो एसे एडजास्ट साबसिन जादों आरोना ओमफ्राय मोजां मोनदों खामानिखौ मावफानानै बिसोरजोंबो ओमफ्राय फुजाजोंबो मोजां मोनदों आरोना मावनानै बेखिनियासै ओमफ्राय नोंसोरो भिडिअखौ जोबखांनायनि उनाव जुदि थाबैनो ओंखारोबा नोंसोर मिन्थिखागोन ओमफ्राय नायबानो जाबाय बयबो सापर्ट खालामलायदो फुजानि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय जोंनि भिडिअ एलबामखौबो नायदो आरोना अननानै बेखिनियानोसै प्रडाक्शन नामा मामोनलाय एसएस प्रडाक्शन ओमफ्राय नामा मिउजिक भिडिअनि नामा मिउजिक भिडिअनि नामखौथ' दोननाय जायाखै दां जायखिजाया माबा मोनसे लागोन बिसोरो ओमफ्राय दाबो एक्जाक्ट दोनाखै थेंक इउ मोननो एक्टर एक्ट्रेस आरो आदा प्रडिउसारखौ आङो सिनायथि होसिगोन दा एबार नुनो मोनसिगोन नायबानो जाबाय बिथांमोना खुलुमबाय हाय लोगोफोर जोङो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ शुट खालामगासिनो दङ दिनै फार्स्ट डे बे मिउजिक भिडिअनि नामा जागोन जोंना हागोनना नोंनि अननाय होनो बेबायदि आरो मिउजिकआ दायो जोङो मिस्टार बिजेन बर' बिथांनि प्रडाक्शनाव खामानि मावगासिनो दङ नै बिथाङा एक्ट्रेस उषा आरो आंनि सिनायथिखौथ' सागर कुमार बर' नैबे आंनि सेकेन्ड टाइम माने मिउजिक भिडिअ स' रायजोफ्रा बयबो अनसायगोन बेखौ आसा खालामबाय जोंनि मिउजिक भिडिअ दिहुननायनि थांखिया बेनो गासिनाबो थांखिया बेबायदिनो जायो बर' हारिनि हारिमुखौ माबायदिहाय जोङो दिन्थिलांनो हायो जौगाहोलांनो हायो बिनि सायाव जों खामानि मावनो आखायाव लादों लोगोसे जोङो बेफोरबायदि मिउजिक भिडिअ दिहुननायनि गेजेरजों जोंनि फंबाय बिनानावमोननि टेलेन्ट बेफोरखौ जोङो देखायनो हायो आरो गामि ओनसोलनि जिथु रोंगौथि गोनां गथ'फोर बिसोरनि टेलेन्टखौ देखायनो हायो आरो बेखौ जोङो इक'नमिकेलिबो डेभेलप खालामलांनो हायोबा मोजां जायो मानो होनबा गासैबो मानसिफोरनो गभर्नमेन्टआ जब होजोबनो हानाया सम्भब नङा दा बिनि गेजेरजों जेरै बलिउडनि टलिउडनि ना बेफोरबायदि बोरैहाय बिसोरो इक'नमिकेलि कालसारनि थ्रुयै माने डेभेलप खालामनो हादों एज ए प्रफेसनेल हिसाबै लानो हादों दा बेबायदि जाहाथे इयुनाव जोंनि बर' हारियाबो खालामलांनो हायो बेखौ आङो आसा खालामो स' बांद्राय डायलग होला बरिं जायो नङा होमबा स' नोंथांमोना नेनानै थादो जोंनि मिउजिक भिडिअआ बेसेबां एन्टारटेनमेन्ट खालामनो हायो नोंथांमोनखौ बुंखानोसै जोंनि मिउजिक भिडिअनि चेनेला जाहैबाय एसएस प्रडाक्शन स' एसएस प्रडाक्शन नावकाटा बेखौ थुबानो जोंनि मिउजिक भिडिअखौ साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन स' लोगोसे जोबनायाव बेखौ बुंगोन बयनिसिमबो साबायखर बावहरग्रोबाय जोंनि मिउजिक भिडिअखौ सापर्ट खालामगोनखौ मिजिंथिनानै आरो लोगोसे जोंनि नैबे मेकआप आर्टिस्ट बिथाङा पुजा बसुमतारी बेनो मेकआप आर्टिस्ट बिराद मोजां मेकआप खालामो जोंनि मिउजिक भिडिअआव बिथाङा सापर्ट होफैदों बिनि थाखाय बिराद गोजोननाय मोन्दों आरो उषाजों खामानि मावनानै मोजां मोन्दों नै प्रडाक्शना बिराद मोजां बिराद बायदिसिना फोरोङोबो गावनो माने डाइरेक्शना जोंना दिदोम बसुमतारी डाइरेक्शना दिदोम बसुमतारी बिथाङा नै बाहेरायाव थांथ'दों गैथ'वा दा बिनि प्रडाक्शनाव खामानि मावनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे बिराद खुसि बे सिक्सटारखौ मोननानै बेयाव जों माने जौगालांबाय थागोन आरो बे सिक्सटारखौ जों गोजौआव हगारहरनो होनना सानदों जों माने आरो बे फंबायबो जायो लोगोबो जायो औ ओरैबायदि सुपारस्टार माने टेलेन्टेड माने जौगालांबाय थागोन आरो मोजाङै मोजां जाथों माने बयबो आसा खालामनानै था 20 आरो 25 नि गेजेराव जोंनि बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन गासैबो थेंक इउ